बेंग्लाया फस्थायनांसिगोन बेंग्लाया रायजो मोजां मोनजानाय नंले संसाराव मोजां थानो मोननाय नंले बिराद फस्थायनांसिगोन खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायबावनाय जाबाय बे भिडिअ'खौ लानानै फैदों आङो दाख्लै आं मोनसे एक्सपर्ट खालामदोंमोन सासे हिनजावनावहाय गाज्रि मेसेज हरनाय गाज्रि फट' भिडिअ' हरनाय बेफोरनि सायावहाय बिनि मेसेन्जारखौनो एक्सपर्ट खालामदोंमोन आं बिथाङा लाजिनानैहाय मेसेजआव ओरैबायदि बखिलाबायगासिनो दङ बड'लेण्डआव थाङोब्ला आंखौ बुथारगोन जाहैदों बे मानसिया नोंथांमोननो आङो दिनैबो देखायगोन आरो स्क्रिनशट मेसेज गासैखौबो देखायगोन बियो मा बुंहरदों गावनि रियेल आइडिनि फट'फोरखौथ' दानना लाजोबबाय दायो बियो कारिना नार्जारि फेक आइडि खालामनानै गावनि हिनजाव जानानै गावनि बिसि जानानै मेसेज हरगासिनो दङ आरोखि मा बुंनो गोरोन्थिया सोरनि मानो हरनो मोजां मोनो दा जोङो साबासो सिख्लाफोरखौ जमा खालामनानै बिसिनि मेसेन्जाराव नायोब्ला सोर SMS हरग्रोयो जोंनि हौवाफोरखौनो नुगोन मा मोजां मोनो जोंथ' बिदि हरा माथो रावनावबो हाजार गाज्रि मोजां भिडिअ'आनो हो जोंथ' रावनावबो बिदि मेसेज हरा माथो एसे बाहेरानि नलेज लानो सोलों आरो दंबाव बिसोरखौथ' आं जेबो बुंथ'ला र' बिसोरखौ डाइरेक्ट मा खालामगोन आयेननि राहासो लागोन बिसोरखौ डाइरेक्ट बिथाङा मा खालामगोन ना गोसोम जादु दायनाफोरसो गोरोंथाय बड'लेण्डआव थांब्ला फस्थायगोन आं सान्थि दोननाय नङानो माने उनाव फस्थायगोन जाहैदों बेफोरखौ जेबो सानग्रा नङालै बेंग्लाया गिया रावखौबो मा खालाम बुथारनो गोसो जादों ना मानो गोसो जादों जोंनियावहाय मोनसे भिडिअ' एक्सपर्ट जाब्लानो लगे फन खालामनानै खोन्थाहरग्रा दङलै बिनि केरेक्टारा माबायदि बैनि केरेक्टारा माबायदि जायखौ एक्सपर्ट खालामो बे मानसिखौ डाइरेक्ट कल खालामनानै जोंनो खोन्थाहरग्रा दं बे मानसिखौ मोजाङै मिथिया होननानैहाय गोरोन्थिया नोंसिनिसो मानो गोदाव सोराव मालाय हिनजावनावलाय मेसेज हरनानैहाय मालायखौ मानो डिस्टार्ब खालामनो मोजां मोनो बे डिस्टार्ब खालामनायानो गोरोन्थि सोरबानो मेसेन्जाराव मेसेज हाय हेल' नोंखौ मोजां मोनो नाम्बार हरलाबाय थाला हिनजाव मोनो नामा फाग्ला बिदिजों जायो जायालै बिदिया एसे दैनायब्रा गावखौनो लाजिनो सोलोंदो गियानफोरखौ सोलोंदो मा गाज्रिखौल' सोनानै लाबाय थाजोबबाय बिलाय आं बेवहाय खामानि मावनानै समबो गैया आंनावहाय बेयाव फैनोबो नागिरबावदोंमोननो बे हिनजावनि सिगाङावहाय फैनानै हमनानै बै हिनजावखौबो फामि सना इउटुबारखौबो खानायाव मा बुद्रुना होफैनो फैथों फैलासो मोजांहाय आंहासो कन्टेन्ट मोनगोन बेखौसो नायगोन आं मा सिथोब खालामनो हानायसै बिलाय जेरावबो इन्दिबिनि नाम लानाय आफादनि नाम लानाय मा सोर साबेसेखौ हाबथो सेबनो हाफैदोंरा बे मानसियालाय नायसिगौलां खाथियाव सोर साबेसेखौ दगथायदों इयो गावनि हिनजावखौनो दगथायनो हायाखै सिखोमोना गसाइगावनि नाम होनोबा होनदोंलै बे मानसिखौहाय बिक्राम ब्रह्मनो फट'आबो गिनानै दानजोब्बाय दाख्लैनो खिथाहरजोबना लांबाय आं अफिसनो जोंखौ कन्टेक्ट गैलाया सानोदां जाम्बा बखाथां सियानथां खोथा बाहायबाय थाहरनाय मिनिनोसो ओंखारनानै मानसिखौ दाबो इसिबां बुजिनो रोङै मानसि थाबावो नालाय गावनि न'खरनि मानसिफोरखौनो दगथायनो हायाखै मालायखौ दगथायनो फैयो नै एसे गियानफोरखौ सोलोंनानै लादोलै दिनैसिम बर'नि इसिबां गिदिर आफादफ्रानो जों बर' हारिखौ दगथायनो हायाखै नोंलाय मा नों गावनि न'खरखौनो दगथायनो हायाखै बेफोरखौथ' दे पार्सनेललाय मालायनावथ' बेफोरबायदि हरलाबायजायाना आं मा जायो आंलाय गामिनि आंलाय मा जायो नोंनि गामिनिखौ सोरबा मानसिया बुनानै हरब्ला नों बेखौ बासायालासिनो नायनानै फैगोन नामा फैया दा थिग बेफोरबायदिब्ला जोंबो गामिनि मानसिफोरखौ बासायो नोंनि गामिनि मानसिफोरखौहाय सोरबा बुनानै हरब्ला नों नायनानै थानाय नङा दा माने जोंखौ कन्टेक्ट गैलाया सानो ना मायो आफादनि दुमखि हरलायनोलाय नोंसोर सोरजों कन्टेक्ट खालामो बिनि देरसिन मानसिजों कन्टेक्ट दं जोङो हेल' होमब्लानो मोनो जायगायावनो थांलायनाङा मोनथिबाय माथो नुनायावलाय मानसिखौ बिराद स्मार्ट बिराद स्टाइल नुयो माथो
जोंनिफ्रायसो लागासिनो माथो आरो बेफोरबायदि नांला बंसा बुजिनो रोङैनि कमेन्ट हरनायफोरखौ जेबो खेरखेराया नायाथ' आंलाय नाया 50%आ मोजां हरगोन 50%आ गाज्रि हरगोन बियो थाखागोनखा बुंखायो आं सिदा बियो थाखागोनखा बेफोरखौ जेबो खर' साया जाय गादबनो सानदों गादब साला सुवाद